हाबांगो दंथुन गैथुन हाबांनो फानरिवै लुको हामग्रायनै सामं ख्लायमानि लगे लगे एमएलए फानि रां बायबो जेसो बानसाक जबासु ख्लायनाय अबहायनो कक्साका एमएलए स्वप्ना देबरमा ग्रासालो मान्दाय आमसिनी एमएलए स्वप्ना देबरमा एमएलए फानि रां बाय मान्दाय आमसिनी लुकुरगनो केराम बोर्ड क्रिकेट बैट फुटबल खाम दंखला रक जतो याफारि निखा जेरक एमएलए नि जबासु बाय मानै खनै मानबायखा बरबो बेरायनो दंथौजा तामनि हिनबा मान्दाय आमसिनी एमएलए चारांनाय रक लुकुरगनो अबहायके वाइसाफनो सिगांगो सेबसाब्रक रियाखो बिनि बेलायखे जरा गाहाम नि माहिनो ताम हिमले एमएलए फानबाय खेला दुलानि मानि रक तै खामदं खला रक अमहायके याफार जाका एमएलए फानबाय जारा मानै रक बरक बेलायखे खुची नि नाय बरक तेबो सालांखा ताम हिमले असुक बसरंखा जे एमएलए चाइथांखा एमएलए फानबाय अमहायके वाइसापन माइन याखो अबनो सालायो बंक बरक खुची उमानि बागे आंते खुचींखा तामनि हिमाले क्लाब रक बो दाबि खायमानि दंगो कैरम बोर्ड काइसाले रेडी हिनाय फियाबा बरक कैरम बोर्ड काइसा सानतानि डाबल माने मालांमनि बागे बरक तेब खुचिंखा फुटबल दंगो और भलिबल दंगो नेट दंगो क्रिकेट बल क्रिकेट स्टाम्प बैट इनकायते आरो कैरम बोर्ड भलिबल अब्रक मालांखा बरक प्राय क्लाब ननो रेजाखा ताइ बिसि ताइ सिनि गान गीता खलायनाय रक हरकीर्तन नाय बिलाना बरक नाम कीर्तन दा नाम कीर्तन खलायनाय रक सिनबुरि रक बतंगो बरक नबो रोखा बरक खुचिनो अमहायकेनो खेला दुलावो आगकथुन ताम हिमाले चिन बर रक ड्राग्स कबुल तंगमानि बागिनो खेला दुलावो आगकबि एंगेज खाय तंगमानि बागिनो अमहाय स्टेप चिनि लीडर्स रक चिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट सुबोध बाबू चिनि यत नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट जितेंद्र वर्मा चिनि अरबो दंगो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट नुपुर देव वर्मा अमहायके वान सुगलायनो सिखला रकनो किजा खेला दुला बा एंगेज के मातर नि वान सुगलायनो अमहाय स्टेप ना जाका जतो लीडर्स बाय सालायनो अमहायके जों स्टेप मा आगलायनाय सुदो खेला दुलाया जों उन्नयन डेभलप नि जागाबो जों लामा दै रकनबो जों अबरबो नायानो बाहायके स्टेप आगुकमान एमएलए फानबाय अब साइटक नाय तामनि हिमाले सिगांनि एमएलए रक ताम खायथां याबो नायनान कगिया आं ताम खायमान ताम डेभलप खलायमान आं अब साइटक नाय आं आगि बको ग्रुबो ताबो बको ग्रुबो केबनो खाजानि केबनो फिकुनि हिंगला आं जे खलायमान सा खलायनाय जेहेतु सरकार तो गरै सरकार गरै फानो सरकारनो प्रेसार गरै फानो जों सामु हुमंगो माति खलायनाय एवं तिखलायबो दंगो एवं खलायबो दंगो एमएलए फानबायबो खलायनाय सरकारनो प्रेसार होइबो सरकारनो हयतेबो जों अमहायके सामु तांलायनाय ताइ तांगो दं हाम आसा कैरम बोर्ड मांखा फुटबल मांखा क्रिकेट गले बेलेखना हामबाय जानो मैडम नो जों मानदाय एनडि क्लाब नि थायो जों बांगन माने गले बेलेखे धन्यवाद मैडम नो जों हासिल जों बेलेखना दंथागो जोंनि मानदाय एग्रो मानदाय कन्स्टिट्युएन्सि निंगै जों दिनै जोंनि मैडम नि बिसिंथै जों थुंजानाय मानाय कैरम बोर्ड क्रिकेट बैट फुटबल भलिबल नेट दंमाखासो क्लाब निंगै चिनि गामि निंगै जों थांनाय तालनि सिगां जों मैडम खानि कासे कक्टन लायाफार खामनि आबुन बागै दिनि सालो जों सक्सेस चिनि इनभिटेसन माने आबो जों माने बेलेखन दंथो मैडम नो बेलेखन खामबाय मारो बिसि सासेथि चिनि बिसि इंखाय पूर्व दिना बन्द नगर बिसि 11 मानदाय कन्स्टिट्युएन्सि नि चिनि मैडम ना दिनै चिनि सिख्लारंना कासे थंजांनाय मानै जोनो क्रिकेट फुटबल भलिबल कैरम बोर्ड अमायके सना रुमानि बागै उन समायाव अमायके तो बसर थांखा जोङो अमायके कोनो एमएलए कायसे फान माने बियाफा उन मैडम नो बेलाय हामबाय बनि जे बनि फाननि बाय जोङो अर सुबास रुमानि बागै जोङो खेलाव जोङो माने रुमानि बागै आसना हामबाय